सना मा एसे किउट आंनि फिसाया आबा आबा दिनै नोंसा आफा अनसुमाया थाबा बेसेदि मोजां जागौमोन सानाखैमोन आङो आंनि थाबिसा गोमानानै आंनि जिउआ बेफोरबायदि आलाय सिलाय जालांगोन होननानै आबा नोंसा आफा गैया जोंखौ सैया नोंसा आफाया नोंनि आइखौबो सैया नोंखौबो सैया जोंफोरखौ नागारलांबाय खिथेर लागोन जोंबो न' आबा खिथेर आबा नों टेनसन लानाङा दे नोंनि आइया दङ आं सानैनिबो अननायखौबो होगोन आं खस्थ' खालामनानैबाबो आं नोंखौ गिदिर गोलाव खालामगोन फरायहोगोन सानसे नङा सानसे साख्रि मोनहोगोन आं नोंखौ आबा नोंनि आइया दङ ना नों टेनसन लानाङा नोंनि आफा नोंनि आबै नोंनि मामा बिसोरो रावबो मोजां नङा बिसोरो गासैबो जोंनि सुथुर गोजासो आबा नागारा बिसोरखौ रावखौबो बिसोरबो सान्थि मोना बोलो बोलो आबो फिसा बोलो आयौ आबो फिसा किउटथारहाय जोंहा आयौ गांजेमा गोसोम रानि नोङो गाबदों औ गादावरि आयं दिनै गथ'नि बिफाखौ गोसोखांदों आङो दिनै जुदि बिफायाबो थानायमोनबा बेसेदि खुसि मोनगौमोन आङो औ नंगौ नंनायालाय गांजेमा गोसोम रानि गथ'नि मोखांखौ नुनाय लोगो लोगोनो जोबोद दुखु मोनदों आं आयं बिफा गैयालासिनो देरनांगोन दा बियो दे नों दङना बिमाफोरासो आसन हा थेवब्लाबो गुबुननि बिफाफोरा बिदि नङाथ' हाजार हिनजावखौ मोजां मोनाबाबो गथ'नि फारसे अननाय थायो ओमफ्राय नोंसानि जावासियासो मानो बेफोरबायदि औ आयं दे आयं गाबबाय थानाङा खमसे खम दिनैनि दिनावथ' नोङो गाबनाङा नङा आयं जोबोद दुखु मोनदों आङो गथ'नि मोखांखौ नुनानै अना खानानै थेवब्लाबो आयं आं दङना आं गथ'खौना आं मालाबाबो दुखु होआ आं खस्थ'यैबाबो हाजिरा खामला मावनानैबाबो आं गथ'खौ गिदिर गोलाव खालामगोन फरायहोगोन बा रुवाथि थानानैबाबो आं फरायहोथारगोन गथ'खौ औ आयं आबालै दे गाबबाय थानाङा आबौ फिसानि नामखौलाय मा दोननो सानदों हा सानदोंना सानाखै नोङो नाम आं सानथ'आखै आयं मा नाम दोनगोन हा बुंनाय नामखौथ' आं दा न'आव थांनासो दोननांगोन आयं माने आं मा दोनगोन आं जेबो नामखौनो गोसोआव फैयाखै दे न'आव थांनानै मोजां नाम मोनसे दोनबानो जाबाय औ आयं बिहितनो खिन्थानि र' आङो बेलाय मिथिखागौ र' मिथिनाया ओइ खोनादोंना औ माइनाव बुं सनालै आं दे माबा आनैमोननि दख'ना लंपेन्ट गासैखौबो हासिजोबना फैगोन होननाया आं नोंजों फैखालि माने बेनि सिगां आरोना आङो बिसोरनि लंपेन्ट गस्ला गासैखौबो हासिजोबना फैदोंमोन ओमफ्राय दानिया ओरैबायदि रागा जोंदोंनो जोंहानि न'आवबो थांलायदों ओमफ्राय दा 30,000 फैसा नांगौनो 30,000 फैसा नांगौ मा दरखार नांदों दे बिसोरनो 30,000 फैसा दिहुनना होनो नोंबोथ' ओरैनो हासियाखैना बिसोरो नोंखौ अयथासार खालामदोंमोन बिनि थाखायसो नोङो रागा जोंनानै बेफोरबायदि खालामदों दरखार नाङाखै दे खम नोंखौ साजा होआखैमोन बिसोरो औ नंगौ सना नंनाया थेवब्लाबो दा केस होनो ओंखारदोंनो मा नोंखौ केस होनो ओंखारदों औ मा जागोन दा आंनो दा 30,000 फैसाखौ नांथारगौ 30,000 नङाबाबो 25,000खौ दिहुनना होथारनांगौनो नङाबा केस होगोननो दा अबाव मोनगोन दे आं 25,000 मानि फैसा हरनो हायाबाथ' केस होजागोनलै आंनाबोथ' एथ' बुरजा मानि फैसा गैया आइमोननियावनो माबा मोनसे खायदा खालामनानै बिनांसिगोन आरो नाथाय आइमोननि सिगाङाव बुंना लानाङा आरो आं दख'ना हासिना फैदोंमोन लंपेन्ट हासिना फैदोंमोन होननानै नङाबा बेसेबा गाज्रि सानगोन बुंना लाया आङो दा फैसाखौ अबाव मोनगोन दे बा नोंखौ केस होलायथारगोन आरो बिसोरो एथ' गाज्रि औ फैसाखौ आइमोननियाव बिमारदि दे जागोन दे बिगोन बिनायालाय नाथाय दा हरगोन ना हराथाय एथ' 25,000 मानि फैसा आरो मा होनना बिनो नङाबा बिजुलि सानैबो थांनानै रायज्लायहैनोथ' नों जानिमोननियाव नोङो निमाहा बियो आरो 10,000 होगोन दे एथ' 25,000 मानि होनो हानाय नङा होननानै नाङा नोंखौ लांफाया आङो मानो आंबो थांगोन मोजाङै रायज्लायगोन गोरोन्थि जाबाय होननानै आंबो बुंगोन आरो मा थिग मोजाङै जों सानैबो रायज्लायनो थांबाथाय 10,000 बाबो मानियानो 25,000 फैसाया आरो बांद्राय जायोना आनैमोनाथ' बबावबा लागायनासो होगोनलै बिजितनो आंखौ हाबा जाखांनाय होननानै बिसोरबो मोनथिबायनो आंखौ हाबा जाखांनाय होननानै गरबरसो जागोन लांफानो हाया बेखौ नाङा आं नोंखौ लांफानो हाया अबावबा नोंखौसो रायना हरगोन नोंनाव मानो एथ' फैसा बिदों दे नों मा खैखानसो हासिना फैदों
5,000 10,000सो बिबाबो एसे बेलेगमोन। माने आङो बिसोरनि गासिनिबो माबा दख'ना लंपेन्ट गस्ला माने गथ'फोरनि आमाइनि आनैनि गासिखौबो हासिजोबना फैदोंमोन। मात्र आनैनि गांनैल' दख'ना हासिना फैयाखैमोन, बेबो बोराय बोराय, बाखि गोदानफोरखौ सब हासिजोबना फैदोंमोन। मा? हा, मानोथ' गासिखौबो हासिजोबना फैनाय नोंलाय? गांसेबा गांनै हासिना फैनांगौ, मानो गासिनिबो दख'ना गस्लाफोरखौ हासिजोबना फैनांगौ? हाजारबाबो रागा जोंगोन ना बयबो। गासिखौबो हासिजोबना फैनाङामोन ना नोङो? आरोथ' नोंसा आमाइ आनैमोना गोरिब ना, बिदि हासिजोबना फैनाङामोन। आंलाय सानदोंमोन ओरैनो गांनैसो हासिना फैदों होननानै, नाथाय नोङो गासिखौबो हासिजोबना फैदों आरो बै दख'ना बोराय गांनैखौल' गारबोनानै। औ, माने रागाखौनो आं हमथानो हायासै। बिसोर आंखौ खम साजा होदोंमोन सान्दुं गोसायावबो, बेनिखायनो रागावनो गासिखौबो हासिजोबना फैदों आङो। बै दख'ना गांनै बोरायखौथ' ओरैनो आं गारबोनो होनना गारबोदों। बेनि थाखायनोथ' नोंनियाव 30,000 20,000 बिदों। सनालै, दा मा जागोन? आंखौ हागौबा निमाहा होबानो जाबाय। जिखिजाया अबेनिफ्रायबाबो फैसाखौ दिहुनदो आरो नोङो, नोंसा आइ आफानिफ्रायबाबो बिनानैबाबो। नङाबा आं केस होजागोन। आं जुदि केस होजाबा जेलाव थांनो गोनांबा नों माबायदि मोनगोन दे? बेनोथ' जाहैबाय खोथाया। र' आङो नायनि मा होननानै थगायना लानो दा। फैसायाबो बुरजाद्राय, 25,000 मानि। आबा, जा मोजाङै उन्दुलांखादों आंनि आबाया। दे उन्दु दे आबा, उन्दु। आबा, नोंनि नामखौ आङो लैथोसा दोननो सानदों। लैथोसा होननानै गाबज्रिसिगोन आरोना नोंखौ आबा। नोंनि बिफा अनसुमाया थानायमोनबाबो नोंखौ लैथोसा, आबा, लैथोसा होननानै गाबज्रिगौमोन। जुदि ताबिजआ गोमायामोनबा, ताबिजखौनोथ' आं मानो खोमाना लानांगौ? बै दिनखालि आङो माल माथा लायनो थाङामोनबा बिदि जानायानो नङामोन। मा लायनो थांदोंमोन आङो? संख्रि ना मा लायनो थांदोंमोन खोमा। आंनिनो गोरोन्थि। आं मोजाङै नायनांगौ ताबिजखौ दंना गैया, थाल लाबाय थानांगौमोन। बै दिनखालि जुदि आं बेफोरबायदि गोरोन्थि मावना लायामोनबा दिनै बेसे सुखि संसार जागौमोन। नंगौ, दावरि आयं आरो फोजोंसाराबो अनो गावनि असे बायदि। हाजारबाबो असेथ' नङाना। आंनि गावगायनि असे बिमायानो आंनि हौवाखौ दिनै सेना लानानै हाबा जाबाय। गुबुनफोरखौलाय आरो बोरै फोथायबावनो दे। दा दावरि आयं मोनाबो दासो मोनदों। उनाव साननैसोनि उनाव सायाबो जानो हानाय। हाजारबाबो आं रुवाथिसो। आरोथ' दा नै आबाया जोनोम जाबाय। सुखुनायानो नङा खोमा बिसोरो। गथ'आ दा मा मोनथिगौ दिनै? जेब्ला गिदिर जागोन अब्लासो बिफा नागिरगोन, फेमिलि नागिरगोन। मा होनना खिन्थागोन दे आंनो? आइया जुदि आंजों मोजाङै थानायमोनबा, आइयाबो गैला। आंनि हौवाखौ सेनानै हाबा जाबाय। एथ' मोजाङै जालांबाय होननानै आं रामुसिंजों थांफिनबाय। हनै आइयासो हाबा जाहैना दङ आसुरितसो। आइ, आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन। मालाबा सानै उन्दुलाङा आङो। माबायदि बिमा नोङो? आंनि हौवाखौ नों सेनानै मानो हाबा जानाय? आरो नों मानो हाबा जानांगौ दे बे बैसोआव? बेबो बिजामादैजों लासिंसिंनो। बाबु उन्दुलांदों माथो। औ आदा, उन्दुलांदों। आदा, आङो नाम दोनबाय बाबुनिखौ। नाम दोनबाय? मा नाम दोनखो? लैथोसा। लैथोसा? ए, दे मोजाङानो दे। लैथोस्रि, लैथोसा, बाब्रे बाब एखेयानो माथो बिसिनि नामालाय। लैथोस्रिया जाबाय स्रि, बेना जाबाय सा। औ आदा, नामखौनो आं नागिरना मोनासै, बेखौनो मोजां मोननानै दोनबाय आङो। एलजों थांना दोननो होदोंना। दे मोजाङानो दे, जेबो नङा। समायसोदोंबो नामा। मा नाम दोनदों होनदो आबौनिखौ? लैथोसा आयं। ए, लैथोस्रिजोंनो एखे माथो, एसेल'सो आलादा। दे, समायदों दे। लैथोसा। औ आयं, मोजां नामखौनो नागिरना मोनासै आं, लैथोसाखौनो दोनबायहाय। दे जेबो नङा दे, मोजांसो खोनादों आंहा, समायसोदों। औ न' फोजोंसार आदा। ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि, नों मायबाफोर जानो नामा? मायबाफोर जानोबा आं लायनि। अआरएस जानोना अआरएस? अआरएस थाङो होनबालाय। दे, अआरएसखौनो लाबोना होफै, आंहाबो ओंखाम संनि र'। दे आयं, आङो साननैसोनि उनाव संगोन दे, नोंहा खस्थ' जाबाय आरोना। दे, जेबो नङा दे, आबौ फिसा एसे राथों। बिनि उनाव खामानि मावनो हागोन। अआरएसखौनो मोननै लाबोना होफैनोसै, ओमफ्राय मायबाफोर जाबावनो ना? नांथ'ला दे आदा। दे होमबा आं लायनि र'। फोजोंसार आदा, नों खिन्थु आंखौ अनो दे। दावरि आयंनिसाबो अनसिनो। मायबा जानो नामा, मायबा जानो लुबैदों नामा, बा दख'ना नांगौ नामा, मायबा नांगौ नामा, जासिग्राया बिसो, आदायासो।
मालाबा आराखौ सानखांलायलाङो आङो मानो एथ' अनो आंखौ होननानै आंनि गथ'खौबो जुदि आंनि बायसानो अननाय मोनबा बेसेदि मोजां जागौमोन ना बासना आबा दे उन्दु उइ ओइ हय उदैयालाय मा साबाय थाग्रा जाखो आंनियालाय गेस्टिकासो अभार जाखो नामायोलै मेथाइफोर जाबाय थानाया साला इफोरबायदि साबाय थाबा बोरैबा अखयज' मोनोलै ओइ गायदे जोंहानि न' उनथिंजायनि दंग'आ रानदोंसो ना दंसोयो खोमा एमब्रास होदों मा ना मोनसिगोन खोमा बाजै थौ सारिनि बे उदै सानायखौ लानानैबाबो सानैसैहाय आइ दाइ बाल उदैया मानो साबाय थाग्रा जादोंबा आंना बाजै नोंना जालु जालानो बांद्राय जायोना बै मस्ला माखाया बानलु माखाया अभार गेस्टिक जादों नोंनिया नंमारगौबो खोमाहाय थौ नाफोरखौनो सारैनि अबावबा हामबाय बायो खोमा ना सारनायाव माने ओरैबायदि इन्ट्रेस्ट ना आङो उदै सानाय खर' सानाय जेबो मोनथिया माने सारथारगोनसो आरोना हाजार बेमार जाबाबो नोंना उदै सानाया बांद्राय जाबालाय खिन्थु नाखौ मोनगोन गायदे बोथिया ना मागुराबो मोनसै खिन्थु आरो बै सिंगिनिया बेखौबो मोनो सारनो हाबा खिन्थु जोङो फैसा मोनगोन गायदे बोथिया नाखौथ' माखौ मोनखायो बेयाव खमसे खम 3 किल'सोआथ' मोनखागोन आरो ओरैबायदि दाम ना बोथिया ना मागुर ना सिंगिनिया जों फाननो हागोनथ' आधा दा नोंना उदै सानायानो बारा जादोंबा नों साराबाबो आंहा सारैनोसैहाय ना फाननानै सबजिफोर हाथाय खालामनांगौ थाव संख्रि एकदम फैसा गैथारा जादों नोंसा आदायाथ' खालि लोंनायल' रागासो जोंग्रा जाबाय आं नोंसा आदाखौ आरोथ' गल'खौबो सान्थिखौनो होआ सन्देहल' खालामबाय थायो बेसेरा गथ'आ जि दुखु मोनखायो मालाबाथ' गाबलायलाङो खोमा मेगनफोरखौ बोरैबा नुयो आङो मोदै ज्राव बे फाग्ला बिदाखौबो आदै माथो गोसा रायज्लायनायावबो माबा साखांदोलै बाजै इदि गायदे नों सारनो हानाय नङा खोमा आंनो सारैनोसै नाङा बाजै आं सारगोन बाप्रे बाप ना सारनायाव आंखौ लोगो लायाबा बोरै जानो हागोनलै बाजै हागोन आइदै रखर थौ होमबालाय आङो दख'नाखौ गानस्लायनि र' मा जामारदों बे फाफि उदैया मानो साबाय थाग्रा जादों थै नोंखौसो आंहा ना सारनांगौ ना फाननानै आंहा मेथाइ जानांगौ गोथाव आन्दारपेनबो गैया जादोंलै ना फाननानै आन्दारपेनखौनो लानांसिगोन बोथियाना जि रग' मोनखायो आयौ फुवासेयावनो माबा 150 ना 200 बिदि खोनादों आं होमबा जोङो 3 किल' 4 किल' मोनगोन नांबा 1000सेनिबो बारा मोनखागोन फैसाखौ साननांगोन बे उदै सानायखौ लानानैबाबो सारगोन आं आइदै रखर फाफि उदै नोंखौसो माखौबा थालाबाय थागोन आं बे बिजुलिया मा सानदों बियो ना केसो जानोसो लुबैबाय फैसाखौ मानो होफैयाखै दाबो माथो धोनिथारनो हौवानियाव बिनानै बियो होफैनो हाया लासिं जेल जाबा मा जागोन आरोथ' आरो उनाव बिदि जेल जाबाथाय गासिबो बिनि बाथ्राफोरखौ मोनथिबा आरोथ' बिनिया संसारानो सेस माबा फैसा गैयासो होनना बुंबाय थादों आंबो 5000सो होनो हाबा मोजां जागौमोनहाय बिहामजोनि मासे बोरमा दङहाय खासि बेखौनो फानखुमानोसै खोमाहाय आङो सिरि आरो जोंफोर गामियावथ' सिखाव दंखायो सानै बिसोरनो जुदि 1000से रानना होबाथाय बिसोरो खामानिखौ मावगोनथ' बे मोनसे आइडियाखौनो दिहुननांगोन बिहामजोनि बोरमायाथ' 12000सो मोनखागोन खोमा खासिबावसो बेसेबा गिदिर जादों बोरमा फाननानै आंनो हरनोसै 10000 लाइफनिबो खोथा दङना बिजुलिया खेबसेथ' धंस' जाबायानो आरो जुदि एबारबो बेफोरबायदि जानो गोनांबा मा जागोन बेहाय उनाव बिदि बार संसारा बायबाय थाबा जानाय नङाहाय बेथो आंनो मायबा मोनसे खालामथारनांसिगोन खेबनै होखारहरजाबा माबायदि सानगोन मानसिफोरा साननायखौथ' बाद हो गावगायानो मा जागोन उनाव बिदिबा बोरै जानोहाय दा आङो गुबुननि बोरमाफोरखौबो खावनो हाया बिहामजोनि बोरमाखौनो खावनानै फानहरगारनोसै आं बेसे मोनो 10000 मोनो 12000 मोनो बै सिखाव सानैनो 1000 रानना होनांगोन बाखिखिनिखौ आं 8000 हायो 10000 हायो हरखागोन बेनो एथ' मोजां न'खराव गोलैदों बेयावबो जुदि महाभारत रामायण जानो गोनांबा माबायदि जागोन बोरमाखौनो खावनांसिगोनहाय र' आं थांनि सिखावफोरनि न'आव रायलायनो थांनि 1000सो नङाहाय बिसोरो 500 मोनबानो खामानिखौ मावगोन हाथाय खालि ग्रोब फानहरनानै फैसाखौ लानानै सिरि बिजुलिखौ लिंखुमानोसै ससे फैसाखौ हरनोसै बिजुलिखौ जुदि केस होयोबा मा जागोन जेलावसो थांनांगोन माथो बिलाय दैला सिंनो बिदिबालाय बिहाव बिखुनजोआ अबाव न'आव हाबनो होगोन दे होनाय नङा